लोगोसे आंनि देस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्रायो आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लाबोलायबाय आरोना। जोंना ब्लगा बांद्राय गोलाव जायो नालाय, बिनिखायनो ससे बानायजोबसै। ओमफ्राय जोंथ' मोननै जायगायावहाय बेरायना फैबाय, बियो एक्सट्रा ब्लग जाबाय। ओमफ्राय दायो जोङो मोनसे बेलेग जायगायाव बेरायनो थांगासिनो, बेखौनो भिडिअनि गेजेरजों देखायलांसै आरो। दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय था लोगोफोर। जायगाया मा आं बेखौबो मिन्थिया, जिखिजाया देखायलांगोन आरो। केथलिक चार्च मा नुगोन बेयाव? ए गिर्जा आन्था ना मायाबा दंबावो? गोदोनि गिर्जा ब्रिटिश बनवानो ब्रिटिशा बनायनाय गोदो इंराजफोरा केथलिक चार्चआव थांगोननो, गोदो गोदाय ब्रिटिशआ बनायलांनायनो आरो माबा केथलिक मामोनलाय गिर्जायावहाय थांगासिनो। नायलांबाय था लोगोफोर, माबायदि गिर्जा बियो ब्रिटिश बानायलायनायबाथ' बेलेग रोखोम जागोन बायदि मोनदों आरोना। नायहैनोसै, आंबोथ' नुखायाखै नालाय, आं नायनायजों लोगोसे देखायलांबाय थानोसै आरो। जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायबानो जाबाय। ओमफ्राय नायनानै कमेन्ट होनो बावगारनाङा लोगोफोर, आरो लाइकखौथ' बावगारखाथारनाङा, हायोबा शेयारबो खालामजायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय सहैथ'वाखै जोङो, र' लामाखौ एसे देखायनि। शिलंनि लामाथ' गोजौ गाहाय खायलें खुइलें, अब्लाबो देखायनोसै आरोना एसे। ओमफ्राय नोंसोर माखौबा बुंनो नामा? सोमदोना बुंनो? ड्राइभारा बुंनो? ड्राइभारनिया मा नाम? किबा कबो ने कि दे गारो भाषा क ha last lagi sih neki ঘৰত যাই কিনি কম বুলি ক लामाया बिदि आरोना, जों दा गारि खारबाय थानाय लामाया बिदि। ससे थाबायबानो बिराद मेङो, हाया बोरैबा गोजौ गाहायथार लोगोफोर। आं बाराखौनो थाबायनो हाथाराखै। नै लोगोफोर, जोङो ब्रिटिश बानायनाय गिर्जायावहाय सफैबाय। नै गिर्जाया बेनो आरो, मोखांथिंनिफ्राय गेटथिंनिफ्राय। ओमफ्रायो सिंफोराव मा दङथाय? मानसिफोर थांदों नै गोजौआव गाखोहैदों। जोंबो एसे गाखोना नायहैनोसै, देखायहैनोसै सिंफोराव माखौबाफोर नुगोन खोमा। मोजांथ' नुथारदों आङो, मासे मोजां। बेयाव खिथादो लोगोफोर, जोङो हाबहैना नायनोसै आरो सिङावहाय माबायदि दङ। फैदो अब्लालाय आं देखायलांबाय थानोसै मा दङ। गाखोनाया एसेदां बिराद मेङो नै, सिरिया खैथाबा बिराद मेङो आरोना। आंनो बेबायदि इमान गोलाव सिरि गोनां न' नाङा लोगोफोर। थांनायावनो फैनायावनो थांनाय फैनायावनो सेस जागोन। दासो मोनफैदों। नै जों गोजौआवहाय सफैबाय। ब्रिटिश बानायनाय गिर्जाया बेनो आरोना। ओरैबायदि मोजां नुदों, माबायदि बानायदोंथाय। ओमफ्राय बे गोजौनिफ्राय गाहायाव नाहरबा ओरैबायदि नुयो। नै गाहायावबो दङ बैथिंजाय, जोंना गारिया बैखिनियाव नैथिं गाखोबोदोंमोन आरो। नै बैथिंजाय मा दङ र' एसे देखायहैनो। वा मासे मोजां जायगालै बेफोरला। सिमांफोरावसो नुयो आङो बेफोरबायदि जायगाखौ।
नायलांबायल' थारो लोगोफोर आं मा मा खिथागोन मा मा बुंगोन जासिबाय जायखिजाया जायगाखौल' देखायलांसै आङो बेयाव मा मा दङ नायदो एसे मा मा दं सानदुंजों मोदानसोरो बेयाव बोर बिनांगौनो आरोना मोजां मोजां बानायनानै दोनदों नै मालाय जाहा मुक्तजों सोमदों जों माखौबा बोर बिसोबाय आंहा भिडिअ लायै लायै बोरखौनो बिनो बावलायलांबायसो बेयाव मम लागायो मम आङो भिडिअखौ बांद्राय दाननानै गाराखै जेरैबायदि लादों बेबायदिनो होफ्रामजोबदों आरोना आङो भिडिअफोरखौ लानाय समाव बिराद गोलाव लायो ओमफ्रायो एडिट खालामनाय समावबो बिराद दाननानै गारनो बायो आरोना माखौ गारगोन माखौ दोनगोन जायो ओमफ्राय सम मोनसे है आं होजोबस्रानोसै मेम'रि जानानै थाथो होननानैनो होलाबायो आरो बेयावनो आंना बांद्राय भिडिअआ गोलाव जालांबाय थायो जिरायबाय नै दसे जों साथामबो ड्राइभाराथ' गारियावसो थाबबाय नालाय जों साथामल'सो फैदों भिडिअखौ नायलांबायल' थादो लोगोफोर ओमफ्राय आङो मा रायज्लायगोन जाबाय आरो मोनथिजोबा नालाय बेफोरखौबा मा बुङो मा नाम बुङो मोनथिलायलांला जेखिजाया आङो माबायदि भिडिअ लादोंमोन बेफोरखौल' देखायनाय जाबाय ओरैनोथ' आंना भिडिअआ जायगा देखायनायल'खासो नालाय बेनिखायनो जायगाखौल' बांसिन साफायनानै होदों आरो आङो भिडिअआव जाहाथे देनां सोरबाफोर थाङोब्ला आंनि भिडिअआव नायदोंब्ला नुहैगोन आरोना बेफोरखौ ओमफ्राय नै आङो बेयावहाय बै मा होनगोन बेखौ मुर्तिना मानसिनि मुर्तिया आखाइ खबजबनाया नै बेबायदि बानायनानै एसे भिडिअ लानो नागिरदों आरो ओमफ्राय बेखौनो सोलोंगासिनो आरो नै ओमफ्राय लाबायबो मानसि बायदि नुस्रायबाय बेखौ मुर्तिखौ ओमफ्राय नै जोंना जायगा देखायनाया जोबफ्रामबाय बेखिनियावहाय बैफोरथिंजाय जोङो थांद्रायासै आरो स्कुलबो जायोदां बेयावहाय सात्रफोर दंसोयो ओमफ्राय बेयाव नै आङो गांनैसो फट' लानानै फैनोसै लोगोफोर जोङो माबानिफ्राय फैबाय गिर्जानिफ्राय फैबाय ओमफ्राय फैनानै दायो जोङो माबायावहाय थांगासिनो आरो शिलं पिकनो बे जायगायावहाय थांगासिनो नायलांबाय था लोगोफोर बे शिलं पिक जायगाया माबायदि एसे देखायलायनोसै भिडिअनि गेजेरजों मिन्थिनाय बायदिब्ला बिराद मोजां बिराद माखौबा नुयो होननानै खोन्थादों नायहैग्रोनोसै नायलांबाय था देखायलांसै आरो मोनजायाखैना लरग' जाजोब्बाय किबा लबि नहीं साले बने और सं शिलं पिक दा बेनो बिया माबालानो ओमफ्राय होनबा बे मा बुस्थु साले itu ya baru देखाबाय जोङो शिलं पिकआव फैनाया लोगोफोर मालाय पार्मानेन्ट बन्द जाबायनो शिलं पिकआ ओमफ्रायो हाबनो मोनासै आरो ओमफ्राय नैबे लामा ससेयावहाय बैथिंनिफ्राय हाजोफोरखौ ओरैबायदि समायना नुहुरो बेखौनो एसे देखायनोसै लोगोफोर शिलं पिकखौथ' देखायनो हायासै बन्द जाबायना नङाबालाय देखायनो हागौमोन र' बै हाजोखौ देखायहैनो नायलांदो लोगोफोर देनजार बार नांदो न' इयाव ele बानलु राजासो दं माथो नै बानलु राजा फानदों ओइ आमबा मा भाषा तार मा भाषा खासिया देखायब्रा बितान किमान itu 30
30 30 taka. Tuh mutan này. Yo. Sumutane ga. Đây जोङो बानलु गोलाव लांसै. हाजोखौनो Buya. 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 Hay माखौ नाहरनायनाय हाजोखौनो देखायहरबाय लोगोफोर एसे बै गोजौआव गाखोनानै बैथिंजाय समायना जायगा नुहुरगोनदां होननानै देखायनो नागिरदोंमोन आरो नुहुरगोन बायदि बुंदोंमोन नालाय गैयानो नुहुरानो बानलुखौनो लासाबबाय मा नुखो जेबो गैया माबा गोजासो हाजो ओमफ्राय माबाखौनो नुबावोसो मा नायनो थांनाय होमबा आं नुदोंमोन आरो एसे गोजौ हाजो नुहुरनाय लागिছিলে बाहेरात ওলাৰ লগে লগে যি ঠাণ্ডা লাগিছে ন চেৰাপুঞ্জীতো বহুত ঠাণ্ডা দোকান গাড়ী ভিতৰত গৰম লাগিব शिलं पिकआव फैनायनि लामाया नैबेबायदि आरो पाक्का जाथ'वाखै लामाया बानायगासिनोसो नै बिदिनो ছোৱালীৰ কাৰণে একো নলয় শ্বিলঙৰ পৰা হা খ্ৰীষ্টমাছত লৈছে কেতিয়া কালি লৈছে মই বা नै जोङो शिलं पिकनिफ्राय फैफिनलायबाय माबाया लामाया मासि मोजां नालाय बै बिफांनि थाखायनो मोजां नुथारदों आरो ओमफ्राय जोङो दाबसे जायगायाव थांलायबाय बे जायगाया माबा एलिफेन्ट फल्स होन्दोंमोनदां नै बेयाव टिकेट दाननांगौ आरो ओमफ्राय टिकेट दाननानै हाबलांसै दाना मा नुयो बेखौनो देखायहैलायनोसै आरो सासेयावहाय 100 लायोनो ओमफ्राय जोङो साथामनि दाननांगोन आरो मालाय शिलंआव गारि सालायग्राफोरा ड्राइभारफोरा बिराद फ्रिखा आरो जेरावबो जायगा नाया मानो बिसोरनि जेबो टिकेटबो दाननांगौबो गैया जेबो खरसा गैया ओरैनो हाबनो मोनो बिसोरो ओमफ्राय माबाफोरावबो हटेलफोरावबो फ्रि गोजा मालाय बिसोरना ड्राइभारफोरना जानाय लोंनाय थानाय बिराद मोजां शिलंआव ड्राइभार जाब्ला मोजां आरो आंनि मतेब्ला ओमफ्राय नै जोङो एलिफेन्ट फल्सआव सहैबाय ओमफ्राय बै सिंथिंसो गाहायथिंसो हाबलांनांगौ नालाय ओमफ्राय मा दङ र' बेयावहाय हाबनानै एसे देखायहैलायनोसै नायदोलाय लोगोफोर बेनि जायगाखौ माबायदि आं नायनायजोंनो लोगोसे ओमफ्राय नै जों दायो गाहायथिंजाय ओंख्लायलांगासिनो सिरियानो गोजौथार बुरजाथार आहा जुता गाननायनि एसेबां अयभास गैया नालाय ओमफ्रायो जुता गाननानै थाबायबाय थानाया बिराद आथिं सानाय मोनबाय आरो बिदि सिरि मोनबाथाय थाबायगौनो हाया मोनलायलायदों ओमफ्राय र' बैथिंजाय बिराद ज्राव दै गाबदों र' नाहैनि वाटारफल सफैबाय दै लोगोफोर ओरैजाय नाहरनो हागोन वाटारफलखौ मानसिफोरा फट' लाफायसोदो नैबे जायगायावहाय बारा ओरैबायदि गुसु रायज्लायनोनो हागौलायलासो गोजांनायजोंनो बोरैबा गुसुथार आरोना बारा दै खाथिखायसो बिदि नामाथाय नै ओमफ्राय जोंना सोमदोनाबो फट' लागासिनो जाहा मुथा केमेरामेन जादों अन्थायाव लानबा अन्थायाव लानबा थान्दा मोनसोनायखायनो एसे साना जानानै होबाय बानलु पियाज मस्ला मस्लि लगायनानै सानायाबो गोथावथारमोन आरो बोरैबा जानो ओमफ्राय जाखांनानै नै एसे फट' लालांलायनोसै होननानै बेयावहाय फट' लादोंमोन भिडिअबो ससे लाफाबाय नै ओरैनो थाबायलाबायनाय आरो जायगा देखो सोमदोना गोलैनोसै भिडिअ बानायनानै गोजांनानैनो जाला नै लोगोफोर आं ओमफ्राय मा अबस्थायाव जना दंसै सैमानो मबाइला गिदिङो बे मामोनलाय दै बाज्रुम न
दै बाज्रुमा बेखिनियानो लोगोफोर एसेबांथ' जेबो गैया दै दङ आरोना फिसा फिसा दै ओमफ्राय ओरैबायदि थान्दा जायगाया दैनि थाखायसो थान्दा ना सान्दुंबो नाङालाय सान्दुंफोरबो नाङा नालाय बेफोरनि थाखाय थान्दा दां आरो बिराद थान्दा ओमफ्राय बैथिंजाय सिङावहाय दंबावो जायगाया एसे ओमफ्राय आं थाङाखै जोंनि सासे लोगोआ थांदों आरो बेखौ साफायना लाबोना बेखौबो आङो बेयावनो भिडिअ'आवनो देखायनोसै जायगाया मोजां नंगौना नङा? आथियानो बोलो गैला सिरिया जि फिसा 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 फिसाना बिराद थान्दा मोनो सिङाव गुसुसिन बिनिफ्राय गाहाय ना जायगाया ड्रेसखौसो गाननांगौ मोनबा जाया माखो गानगौमोनलै आङो फोरो नोंमारगौ गानमारगोन आं सोलायनि आङो खासिया ड्रेस गाननानै बिराद मोजां मोन्दों आरोना गावखौनो गाव फट'फोरावहाय आङो मालायफोरखौ बेबायदि गाननानै साफायजानाय नुबा आं सानबाय थायोमोन आरो आंबो मालाबा बेबायदि ड्रेसखौ गाननानै फट' लागोन होननानै सानबाय थायोमोन ओमफ्राय दिनै जाफुंबाय आरो आंना साननाया गाननो मोननानै गोजोननाय मोनबाय आङो फायदो मा लादो मास्क ट्रेभेलारजोंसो फैदों मोजां नुनो दाउला खुंगो Thank you. Memories. नै लोगोफोर जों दायो बेयावहाय खाम जानो फैदों हबेथाय हटेलाबो मोनथाखै न हटे बेयाव गारि दोनगोन दा गारिखौ जों बे जायगायावहाय दोनसै ओमफ्राय हनै बायदिनि हाजोखौ बेबायदि मोजां नुहुरथारो भिडिअ फोजोबनो खोमसिसिखा फाय थांदा गोजांबायलै दे थाब बुंदो नै लोगोफोर जोङो बे हटेलावहाय खाम जाखांबाय हटेलनि नामा मामोनथाय आं गोसोआव थालायलायासै जिखिजाया जाबाय आरोना ओमफ्राय ओरैबायदि थान्दा बेखिनि जायगायावहाय बिराद गोजांबाय ओमफ्राय दायो जोङो बेलेग जायगायावसो थांसिगोन ओमफ्राय बे ब्लगा बेखिनियावनो जोब्बाय आरोना दाना जायफोरा जोंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो जोङो नेक्स्टआवहाय गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायनोसै नेक्स्टआ जागोन
सिरापुन्जि आरोना सिरापुन्जि दा सिरापुन्जि दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ माने दानि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय नेक्स्टआव सिरापुन्जिखौ देखायलायनोसै नायलांबाय था लोगोफोर ओंखाम जाबायल' जोङो जोब्बाय ओंखाम मोनजाखांबाय दासो दाबो दंना उखैहाबबाबो जाबाय थिगसे मुथुआ मबाइल हमना होग्रा ओमफ्राय मुथुखौ नुवाखै ओमफ्राय जि गोजांबाय बाय बाय लोगोफोर बेखिनियावनो जोब्बाय